खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैथ' स्टेटआव सोरबा सोरबा समायखिरा लागोन आरो सोरबा सोरबा मन्त्रि बिबानबो मोनबायदां दा मोनगोन बायदि बिटिसि नि दैदेनगिरिफ्राबो आं मैया फेसबुक पेजआवहाय मोनसे भिडिअ हगारदोंमोन ओमफ्राय बे भिडिअआ कपिराइटबो जाखादों जानायालाय ओमफ्राय आं बारा इम्पर्टेन्टबो होआसै कपिराइट जानायलाय दाननाबो होफिनसिगोन ओमफ्राय दा फिन बेयावनो मोनायावसो हगारदों दे आङो बिदिनो 8टा 9टा बेफोरबायदियाव हगारदों ओमफ्राय बे भिडिअआ गोबावनिखा ट्रेनिं समनि बे भिडिअआव आं मा गोसो जाना हगारखो माने इउट्युबाव हगारदों आं इउट्युबाव बेकग्राउन्ड मिउजिक होफायाखै ओमफ्राय बेयावहाय जांख्रिथायनि थैसामनि मेथाइ दोंसेखौ होदोंमोन बे मेथाइआ आंनि थाखाय फेभारेट मेथाइ बियो मोजां मोनो आं बे मेथाइखौ मोजां मोनो हिसाबै होदों कपिराइटआ होखागोन बिगोमाफोरा बाथ्राया बे नङा कपिराइटनि खोथा नङा बे गावलायनाय फाग्ला गन्थि होननानै बुङो ना जाय जिनिसखौ जों एनडिएफबि आफादावल' नङा बियो फुरा जायफ्रा हाथियार हमग्रा बा इन्डियान आर्मिफोरनावबो दङ आसाम पुलिस जिखुनु बे जिनिसा दंजोबो आरोखि बे माने बे सांग्रांथिनि थाखाय एलार्टनि थाखाय आरोखि खालामनाय जायो बे जिनिसखौ बेखौ आं होदोंमोन जे आं होनाया ओरैबायदि दा जिहेतु जों बै समाव ट्रेनिं लानाय समावहाय बे जिनिसखौ होयो बयनोबो जेब्ला आर्म्स ट्रेनिं होयो ड्रिल गेलेगोन ना आर्म्सनि ड्रिल गेलेगोन बा पेरेड गेलेगोन ना ड्रिल गेलेगोन अब्लानि समाव बिदिनो बेखौ लालांफाबाय थायो आरोखि गेजेर गेजेर माब्लानि समाव मा होगोन बेखौ खुनु थिग टाइम टेबोलबो गैया मालाबा ओंखाम जाफुनायावबो होगोन बे इन्सट्राक्टरफोरनि सायाव जागोन आरो इन्सट्राक्टरशिपनि सायाव जागोन आरोखि बियो मालाबा नों साहा लोंफुनायावनो मालाबा नों टयलेटआव थाफुनायावनो माब्लाबा थिग दुगैस्रां लोबस्रां आराम दान्दिसे रेस्ट लागोन दंफां सायख्लुमनो मायावबा बेफोरबायदियाव जिखुनु टाइमावनो होयो खुनु टाइम टेबोल गैया मालाबा हरनि 1टा 2टा बेफोरबायदियावबो होयो खुनु टाइम टेबोल गैया आरोखि खारन बियो सांग्रांथिनि थाखाय आरोखि नों सांग्रांखौ बेसेबां सांग्रां दं बेसेबां सांग्राङाव थानांगौ बेसेबां एलार्टआव थानांगौ ना बिनि थाखाय होनाय जायो बे जिनिसखौ थ' बेवहाय सासे सुबुङा आं मुं लानोबो गोसो गैया बे सुबुंखौ माने बियो ओरैबायदि बाथ्रा बुंहरबाय माने आंथ' नांजाया थ' बिनि बुंनाय मथेब्ला आंखौ इनडाइरेक्टलि बियो माने ठाट्टा होहरदों नोंसोरनि थाखाय बा नोंसोर एनडिएफबिफोरनि थाखाय नोंसोर एनडिएफबिफोरनि थाखायनो जों बेसेबां बुख्रुब जानांदों बेसेबां जोङो गावथार जानांदों येस आं बेखौ मानिदों बै बेक्तिया बुंनाय हिसाबै आं मानिदों जोंनि थाखाय बर' रायजो राजाफ्रा नोंल' नङा आं बिनि सावगारिखौ होनानै होदों दे खनायाव नैबे बेक्तिनि थाखायबो बेल' एनडिएफबिनि थाखाय बुख्रुब जायाखै नोंहा दे दिनैहाय नोंबो कलेजाव हाबनो मोनाखैबो जानो हागौ नोङो बाथ्राखौ बुंदों इनडाइरेक्टलि नोङो राजखान्थिखौ लानानै बाथ्राखौ बुंदों बियो राजखान्थिखौ लानानै बाथ्रा बुंदों नोङो आंखौ बुंदों बियो जे नों लिडारफोरखौ बुंबाय थानो समाया बेखिनि बाथ्राखौ बुंदों एनडिएफबिनि लिडारखौ बुंनो समाया आं समायाब्ला नों एनडिएफबिनि खोथाखौ मुंखौनो लानो समाया नोङो अकात गैया नोङो आं बुंखागोन नोंखौ नों बेफोरबायदि जुदि मोनोब्ला बे समखौ मोनोमोनब्ला नों मोनबोदों नों कलेजाव एनडिएफबिनि थाखाय हाबबोनोबो मोनाखै जानांगौ बाजाराव बा बहाबा मार्केटाव थांनायाव नोङो हयथ'बा इन्डियान आर्मिफोरजों सोबाजादों जानांगौ अनलि बे जाथाया एनडिएफबि दावहा नांनायखायनो जादोंमोन नामा जेब्ला बै समाव एबसु आरो पिटिसि आन्दलन जादोंमोन बे समाव नोंनि बिबथै बियादैफ्राबोथ' खाखि ड्रेस नुब्लानोथ' बाजाराव थांनो हायाखै नोंनि बिबथैनो बिमादैनो सोरबा सोरबा बाय बाहागि बिसोरबोथ' बाजाराव थांनो हायाखै होनबा बै समनि आन्दलनखौ नों मानो बुङाखै बै एबसु आन्दलन समाव बा पिटिसि आन्दलन समाव
बिराद मोजां मोजां जिनिस खहा खालामना लादों मोनथिबाय अनलि NDBL दस नङा बावहाय दायगिरि नङा आं बुंगोन बै बे गिबि आन्दलन जाफुनाय समनिफ्रायनो गोबां मोजां मोजां जिनिसखौ जों खहा खालामना लाबोदों एज ए बर' जाथिया एज ए बर'नि सोमावसारग्राफोरा खहा खालामनानै लादों मायाव जायनि जाहोनाव दिनैनि दिनाव JMJ ना मा मोनसे वाटार साप्लाइ बेखौ मानो खालामनो गोनां जाखो बै समावथ' दङमोन ना बिराद मोजांनो बहाबा दिनै कारेन्ट थांदोंमोन बै कारेन्टफोरनि थारखौ हास'नानै फानदोंमोन सोरनि समाव जादोंमोन माबे आन्दलन समाव जादोंमोन बियो मानो हास'आमोन मोजां दालां देफायजोबदों बै समाव दंफांमोन मानो देफायदों मानि थाखाय देफायदोंमोन आं नैबे व्यक्तिनि थाखायसो आं बेखिनि बाथ्राखौ बुंफिननो गोनां जादों सोर खालामजेनामोन होनबा दिनैहाय बिसोरनि आन्दलनाव फुरा जायिखाय BSc मोनदों BSc आवबो कमप्लिट जाजोबाखै दिनै NDBनि थाखाय गोबां रान्दि जादों येस मानिदों गोबां दिनै बाजार थांनो हायाखै येस आं बेखौबो एक्सेप्ट खालामो बेफोरखौ नाथायबा दिनै NDBआ दिनै बेफोरबायदिनि थाखायनो नांबुनायखायनो दिनै जायगा दिनै मुस्लिमफोरा हाबनो हायाखै मुस्लिमफोरा दिनैहाय गुबुन हारिफोरा दिनैहाय बर' गामि जाजोबनो हमदों दिनै NDB दावहा नाङामोनबा नों दिनै बर' रावखौ रायलायनो मोननाय नङामोन NDBआ दिनै हाथियार हमनानै सोमावसारामोनबा नों दिनैहाय बेफोरबायदि थिफुदला बाथ्रा बुंनो हायामोन बिथाङा जाहैबाय राजखान्थिनि बाथ्राखौ लानानैनो आंनि सायाव गोबां बाथ्रा बेफोरबायदि फोरमायहरदों आं बुंदोंमोन NDBनि दैदेनगिरिफोरखौ आं मानो बुंदों दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ मानो बुङो आं दिनै फेरेंगामोनखौ मानो बुङो पावाराव गैया जानो हागौ थेवबो आं दिनै बिथांमोनखौ बुंगोन आं बिथांमोननि केयारलेसनि थाखायनो जोंनि NDBनि गथ'फ्रा दिनैहाय आलाय हाफाय गोदाव सोराव जाजोबनो हमदों आरो जालांगोन जाखागोन नुदों बेमारजों दिनैहाय गोबां मानसियानो दिनैहाय सोरबाया थैनांगौ जानो हमदों नों बेफोरनि खेयाल दं नोंथाङा राजखान्थिनि बाथ्राखौ बुंदोंमोन राजखान्थिनि खोथाखौ लाना बाथ्रा बुंदों बियो दिनैहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ बुंनायनि बाध्य खारना बिनो खौसेथि NDBखौ दिनै खौसेथि लाबोनो हायोमोन गबिन्द चन्द्र बसुमतारीया ज' खालामनो हायोमोन मानो खालामाखै मानो रायलायाखै बियो मोजाङै NDBनि सोद्रोमाफोरखौ मानो लिंहरनानै केडारफोरखौ मानो लिंहरनानै मोनसे जायगायाव मानो रायलायाखै मानो ज'नो खालामनो गोसो गैयामोन थ' गोलाव बाथ्रा बुंबाय नोंथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों आं मैया हरावनो हजम खालामनानै थादों आरो नायदोंबो नों दिनै NDBनि आंथ' 2 नाम्बार NDB दे NDBआ कमप्लिट ट्रेनिं मोनाखै आङो रावबो बुंनोबो हाया दिनै जोंफोर सासे लिडारजोंनो थाथाबलेदों जोबजासिम फार्स्ट टु लास्टसिम सासे दैदेनगिरिजोंनो जों दङ आरो थादोंबो जों नोंसोरबायदि राजखान्थिबो बेयाव बास्लायलाय जों बिदि नङा नोंथाङा दिनै फरायसा आफादनिबो जानो हागौ लाब गैया आं बुंगोन लाबबो गैया होननानै बुंगोन नोंथांमोना दिनै सोमावसारनायनि बाथ्रा बुंदों लाब गैया 50 बोसोरनि थाखाय जों सोमावसारा होननानै लिरनानै गारबोखादों मा लाब दङ दिनै बड'लेण्डनि बाथ्रा बुङो फरायसा आफादफोरा दिनै बुङो माखौथो सुक्ति खालामबोखो माखौथो बड'लेण्डनि सोमावसारनायनि बाथ्रा बुङो माखौथो मा बुंबाय थायो बड'लेण्डनि सोमावसारगोन मा जानायावबो सोमावसारनाय लोंनायावबो सोमावसारनाय दुगैनायावबो सोमावसारनांगौ माबा मोनसेयावबो सोमावसारनांगौ मा बिलाय बेफोरलाय थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बिनाय थाखाबाय दै जुदि सोरबा क्षमा होनो गोसो गैयाबा बे नोंथांमोननि खोथा आं हले सिदा सिदि बाथ्रा बुंखायो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि